सारन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। बिसनाथ सारियाली खैलाजुलि हालामनि 2 नं गोजोन फोथार गामिनि थागिबि बरन्दा स्वर्गियारिया सारन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। गामिनि मानसिफोर बुंथिनाय बायदिब्ला अखा खोरोमनायखौ गिना न' खाथिनि नखराव फैबाय थानाय समावनो न'नि लांगोना मोननाय लोगो लोगो फुंबिलिनि 10:30 रिंगायाव हरखाब सारन्थाइ गावनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमाजानाय बरन्दा स्वर्गियारि बिथाङा गावनि आंगो बिसिजों लोगोसे 4 गथ'फोर दंमोन। सारन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। बिसनाथ सारियाली खैलाजुलि हालामनि 2 नं गोजोन फोथार गामिनि थागिबि बरन्दा स्वर्गियारिया सारन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। गामिनि मानसिफोर बुंथिनाय बायदिब्ला अखा खोरोमनायखौ गिना न' खाथिनि नखराव फैबाय थानाय समावनो न'नि लांगोना मोननाय लोगो लोगो फुंबिलिनि 10:30 रिंगायाव हरखाब सारन्थाइ गावनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमाजानाय बरन्दा स्वर्गियारि बिथाङा गावनि आंगो बिसिजों लोगोसे 4 गथ'फोर दंमोन। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा?